हेल' लोगोफोर, बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव। आधार कार्ड, भटार कार्ड आपडेट खालामनो होलायबाय दे। बेखौनो नोंथांमोननो फुल भिडिअ लाबोबावबाय जे लेटेस्ट ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ। पेन कार्डजों जोंहा आधार कार्डजों आपडेट खालामनाय जोब्बाय आरो जायफ्रा खालामाखै, दानिया नोंथांमोना पेमेन्ट दाननांगौ जायो 1000। बेखायनो डेट थानायावनो खालामना लाखानांगौमोन आरो खायसे खालामखाबाय, बिनि सायावबो भिडिअ खालामखाबाय। जायफ्रा खालामदों, नोंथांमोना बयबो कमेन्ट्सखौ होखादोंमोन आरो जायफ्रा खालामाखै, दायो 1000 पे खालामनानैसो नोंथांमोना लिंकखौ खालामनांगौ आरो गुबुन गुबुन खामानियाव दानिया लिंक गैयाबा साक्सेस जाया। दा थिग बेबादिनो आधार कार्डजों भटार कार्डजों आपडेट खालामनो टाइम होलायबाय। दा लोगोफोर, नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन आरो इजि स्टेपाव नोंथांमोना लिंक खालामनो हागोन मबाइलाव। स' नोंथांमोना गुबुन गुबुन थांनानै खालामनांगौनि गोनांथि गैया, जास्ट मबाइलावनो खालामनो हायो। अके, दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय। बेनिफ्राय आधार कार्ड आपडेट खालामनाय बेनि सायाव भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय, लाबोगोन। जेरै एड्रेस आपडेट खालामनाय, नाम आपडेट खालामनाय, कारेक्सन खालामनाय, मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय थ' आं नोंथांमोननो बेखौ लाना फैगोन। अके, दा जायखिजाया देलिया लोगोफोर, जोङो थांसै, फैदो प्रसेसआव। बेनो जाबाय आधार कार्ड, भटार कार्ड आपडेट खालामनाय। अके, नोंथांमोना जेबो फिस नाङा, डाइरेक्ट नोंथांमोना मबाइलावनो खालामना लानो हायो आरो बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम, जाहाथे बयबो रोंनानै गाव गावनो लिंक खालामनानै लानो हायो। बे एप्लिकेसनखौ बहा मोनगोन? बेनो जाबाय प्ले स्ट'राव नोंथांमोना फैदो, भटार हेल्पलाइन एप्लिकेसन होदो। बे जाबाय इलेक्सन कमिसन अफ इण्डियानिफ्राय गभर्नमेन्टनि एप्लिकेसनखा बियो। जास्ट नोंथांमोना डाउनलड खालामना ला आरो बेनिफ्राय माखासे प्रसेस दङ। नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ होनानै, अटिपि होनानै भेरिफाइ खालामनांगौ आरो अब्ला नोंनि नामावहाय बे थासिगोन आरो गुबुन गुबुननिखौबो नोङो खालामनानै होनो हायो, जेबो नङा। अके, नोङो गुबुननिखौबो खालामना होनो हायो आरो बेवहाय। स' बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय। जास्ट नोंथांमोना प्ले स्ट'राव थांदो, लिंकआ डिसक्रिपसनाव दङ, बेनिफ्रायनो डाइरेक्ट डाउनलडबो नोंथांमोना खालामना लानो हायो। दा जोङो बिदिब्ला भटार रेजिस्टाराव जों क्लिक खालामदो फार्स्टनि अपसनाव। बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना 6 नाम्बार फर्माव फै, 6Bआव। अके, 6Bआव फै, आन्दायनाङा। बे 6B दङना, बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो बेयाव क्लिक खालामबासो जोंहा अपेन जागोन नै बेबादि। बेनिफ्राय जोंहा मोनसे अपसन मोनो, बेनो जाबाय लेट स्टार्ट। थ' नोंथांमोना लेट स्टार्टआवहाय क्लिक खालामना होदो आरो खालामनाय लोगो लोगो नोंनि मबाइल नाम्बारखौ होदो आरो नोंनाव अटिपि फैगोन। दा बेखायनो आं बेयाव मबाइल नाम्बार एन्टार खालामसै। आं खालामबाय, नोंनिखौबो खालामना लादो। बेनिफ्राय सेन्ड अटिपि मोनसे मोनदोंना अपसन, बेयाव नोंथांमोना सेन्ड खालामना लादो बा क्लिक खालामदो। सेन्ड अटिपिआव खालामनाय लोगो लोगो आंनाव अटिपि फैसिगोन। दा फाइनालि फैसिगोन, आं ब्लार खालामबाय, फैबाय। बेनिफ्राय अटिपिखौ होदो। विथिन 2 मिनिट्स एबा 2 मिनिटल' थागोन, बेनि गेजेराव नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगौ। दा बेखायनो आं बेयाव एन्टार खालामसै अटिपिखौहाय। बेनिफ्राय भेरिफाइ अपसनाव नोंथांमोना मोनसे कालार दंना, बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोनाहाय होनो हासिगोन। अके, दा जों होबाय, बेनिफ्राय भेरिफाइड जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना मोनदों, "Do you already have voter ID number?" Yes नोंथांमोना होनानै नेक्स्टआव नोंथांमोना थुनांगोन। अके, दा बिदिब्ला जोङो सानना लादो भटार नाम्बारा दङ जोंहा। बेनिफ्राय जों नेक्स्टआव होदो आरो जायफ्रा गैया, नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा भिडिअ फैगोन। दा जोङो बेखौ नेक्स्टआव होग्रोनोसै, फैदो। दा नेक्स्टआव होनाय लोगो लोगो मा फैयो? नोंथांमोना भिडिअखौ एसेबो स्किप खालामनाङा, नङाबा आन्दायनो हागौ। दा बेखायनो जोङो प्रसेसआव फैनो थाखाय जों मा खालामनांगोन? आसाम स्टेटखौ जों सेलेक्ट खालामग्रोबाय। बेनिफ्राय भटार कार्ड नाम्बारखौ नोंनिखौ टाइप खालामदो। भटार कार्ड नाम्बारा थाखायो गाव गावबागाव। नोंथांमोना हमना ला 8CK, जायखिजाया जि दङ नाम्बार दङ, बेखौनो होनानै नोंथांमोना डिटेल्सआव खनसे क्लिक खालामनांगोन। स' दानिया नोंथांमोना डिटेल्सआव क्लिक खालामना होदो। बेयावथ' जोङो फिल खालामबाय नालाय, बेनिफ्राय नोंनि बे रेकर्डआ दङ होननानै बिथांमोना "We have found" होनना बुंगोन। नोंनि रेकर्डआ दङ आरो माने नोंहा रेजिस्टार जाबाय आरो जेनेबा भटार कार्डआ दङ हमना ला, भेरिफाइड जाबाय। स' बेनिफ्राय जोंहा गुबुन स्टेपाव थांसैलाय, फैदो। नेक्स्टआव मा खालामनांगौनो? बेयाव नोंनि नामा गासैबो ओंखारजोबगोन। नोङो बबे समस्थिनि बा एलएसिनि, नोंनि नाम, बेनिफ्राय नों बबेयाव भट होयो, बे गासैबो ओंखारजोबो आरो माने पलिं स्टेसन होनना बुङो, बे ओंखारजोबगोन। स' बेनिफ्राय जोंहा लासै लासै भिडिअखौ नायलांबाय था। नोंथांमोना जास्ट नेक्स्ट बाटोनाव थुना होदो। अके, नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो जोंहा माखासे बेयाव नोंनि डिटेल्सआ फैबाय थागोन, स्टेप बाय स्टेप फैयो। देन जों हमना ला नेक्स्टआव थुनसै, फैदो। दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो आदार डिटेल्स। दानिया लोगोफोर, बे जाबाय आदार नाम्बारखौ नोंथांमोना बेयाव होनांसिगोन। अके, स' आधार कार्ड नाम्बार होनांगोन नोंथांमोना। बेनिफ्राय मोनसे अवर मोनदोंना रेड कालार, बेखौ जेबो दांनाङा नोंथांमोना। जास्ट नोंथांमोना आधार कार्ड नाम्बारखौ होदो, बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो। मबाइल नाम्बारा होथारनांगोन। बेनिफ्राय इमेल आइडिखौ होबाबो जेबो नङा। बेनिफ्राय प्लेस अफ एप्लिकेसन, नोङो हमना ला नोंनि सिटिखौ होदो, हम टाउनखौ होजायो, जेबो नङा। दा बेखायनो आं बेयाव गासैबो जों बेयाव टाइप खालामबाय होनना सानना लादो। बेनिफ्राय जों डानाव थुनाय लोगो लोगोनो बियो साक्सेस जासिगोन बा एप्लिकेसना थांसिगोन आरो बिथांमोना जेब्लासिम भेरिफाइ खालामा, अब्लासिम नोंथांमोना नेनांगोन आरो नोंथांमोनाहाय जेब्ला भेरिफाइड जायो, अब्ला बियो लिंकआ जाना थासिगोन आरो अके, आरो जोङो स्टेटासखौबो नायनो हासिगोन। स' बेनिफ्राय लोगोफोर नेक्स्टआव स्टेटास नायनाय, बेनिफ्राय आधार कार्ड नाम्बार गैयै। स' नोंथांमोननोहाय नेक्स्ट भिडिअ लाबोगोन। दा जायखिजाया लोगोफोर, बे जाबाय प्रसेसा, नोंथांमोना मिथिबाय। भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम, जाहाथे बयबो रोंनानै लिंकखौ खालामनानै लानो हायो।